그래 그거야. 다시 먹. 언니. लामायाव नैदि सारायजों नै हाबबाय गेटनिफ्राय हाबजेनबाय थांगासिनो बेबायदि साजायदों आरोना लामाथिं थांगासिनो जों दा सिङाव हाबलांगासिनो हौवा गोदानाबो सफैखानानै दं हाबाया नैबेहाय जागोन साजायजोबखाबाय आरो ओंखाम जाग्रा जों ओंखाम जानो हाबफैबाय दा नै जिरायनोसै ओंखाम जानो जायो बेयाव हरदो दे अमा बेदर ना फ्राय साखनि नाफाम कफि लाब्रा फान्थाव बरा मोनसे जानोसै सबायजों दाउ जाग्रोनानै लानोसै जाखांनानै हिनजाव गोदानसिम फैबाय नै खुलुमनो 다시 먹. 언니. 나갈래. 예민아 시켰더니 माबाया ओरै हौवा गोदाननि लागोआ सफैनानै दं आरो मन्दपआव जिरायथ'वाखै जों ओंखाम जाबाय थाबा सफैनानै जिरायबाय बिसोरो रेस्ट लाबाय दसे साहा पानि लोंबाय हौवा गोदानखौ नायखां ओंखारनानै थांनो लागायाव एटिएमजेखौ लोगो मोनलायबाय दसे ससे भिडिअ ओरैनो लाबाय नै लावगाव हाबा जानो फैनायाव लावगावलै बल लावगाव नोंसोरबो लावगावनि जों बङाइगावनि बे बारनानै आदसा ओरै सक बारनानै ओरै बारनानैसो जोंनिया दे बेखिनियानोसै लोगोफोर थांनो ओंखारबाय जों जाखां लोंखां भिडिअ बानायबाय थायासै फैनाय मानायखौ नोंथांमोना बे मिनि ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबसक्राइब खालामदो